थाखाय आब' हेलिना आरो आब' मिथिंगाया आंनि एगेन्स्टआव आंखौ एफआइआर होनायलाय आङो बिथांमोनजों गुवाहाटीनि फानबाजार पुलिस थानायाव आङो नुजाफैनो गोनां जादों। खुलुमबाय, आं ददेरे ब्रह्म, आङो क'क्राझारनि सरायकला बान्दुगुरि। दा साननैसो सिगां जानानै थांनाय जानाखि आब' मिथिंगा आरो आब' हेलिनानि मोनसे भइस रेकर्ड भाइरेल जादों। आं बिनि सायाव फंनैसो बुंनो सानदों आरोखि ना। दाथ' बिथांमोना बिराद गाज्रि मोनबाय जानांगौ। जास्ट बे भइस रेकर्डखौ आङो मोनसे पार्सनेल आङो सासे लोगो नबानिता बसुमतारी होननायनोसो आङो ओरैनो जास्ट डिसकास खालामनानै वाट्सएपआवहाय भइस कल हरदोंमोन आरोखि। ओमफ्राय दा आं बिसि आब' मिथिंगा आब' हेलिना मोननि सायाव जेबो बेखौ मिन्थिया। जास्ट आङो पार्सनेल सोंदोंसोमोन आरोखि, डिसकास खालामदोंमोन। दा बे क्लिप्सखौनो लानानै ससियेल मिडियायाव बिराद भाइरेल खालामदों आरोखि। बै भइस रेकर्डखौ लानानै मिन्थिया हसिया सिरियासआव लांदों आरोखि। आं बेबायदि एफा सिरियास जागोन होननानै सानाखैमोन। दा नोंथांमोना बेखौनो बिराद सिरियास लानानै थांबाय आरोखि। दा बेनि थाखाय आब' मिथिंगा आरो आब' हेलिनाया जोबोद दुखु खस्थ' सहायनांबाय आरो मानसिफोरजोंबो गाज्रि बुंजानांबाय। दा नोंथांमोना आब' हेलिना आरो आब' मिथिंगानि सायाव जेबो गाज्रि कमेन्ट्स होनो नांला। नोंथांमोनाबो मिन्थिखागौ जानांगौ बे जास्ट सिरियास नङा, मोनसे डिसकास खालामनायसोमोन। प्रुफ गैया गारा पार्सनेलसो बेखौ खोन्थानाय जादोंमोन आरो। जायनि थाखाय आब' हेलिना आरो आब' मिथिंगाया आंनि एगेन्स्टआव आंखौ एफआइआर होनायलाय आङो बिथांमोनजों गुवाहाटीनि फानबाजार पुलिस थानायाव आङो नुजाफैनो गोनां जादों। दा आंनि बे नंखाय फिसा भइस क्लिपखौ लानानै नोंथांमोना आब' मिथिंगा आरो आब' हेलिनानि सायाव जेबो गाज्रि कमेन्ट्स खालामनांला। नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट होलांबाय थादो। दा आङो बे आब' सानैनावबो निमाहा बिबाय आरो गासै रायजो राजाफोरनावबो आं निमाहा बिनाय जाबाय। बिनि थाखाय नोंथांमोनखौ आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो आङो फिउचाराव बेबायदि खामानि मावला आरो आं बायदि नोंथांमोनाबो जेबो बेबायदि दामावथों होननानै आं नोंथांमोनखौ आसा खालामो।